Yang ngomong itu, ya pohon tangannya juga.
गोरोबनायाव सिग्नेसार होनाय मानोना बिथां बि सावरायग्राया बे समाव सौफैबाय दान्दिसे समनि उनाव नोंथांमोना बिथांखौ गोसो बायदियै बरायनायनि जे खाबु बेखौ मोनसिगोन बेनिखायनो दसे बयखौबो जिरायनानै बाहागो लानो खावलायबावबाय आरो आंनिफ्राय गोलाव बाथ्रा बुंनो आं लुबैबावासै बे समाव एसे बाथ्राखौल' बुंनानै आं फोजोबनो लुबैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बुब्लिया बर' हारिया दिनै हाग्राबारियाव थानानै नङा हाजोआव थानानै नङा लैथो गेजेराव थानानै नङा जोङो दिनै न'खरावनो थानानै गामियावनो थानानै समाजावनो थानानै दिनै इयुननि थाखाय हारि दानायनि जि खामानि